एमएलए लरेन्स इस्लारि सारा एबसुनि सायाव मा बाथ्रा बुंखो फै जों आबुङै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानि। तो बेनि सिगांनो जानानै थांखांनाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि एनुवेल कनफारेन्स बेवहाय जि थुनलायारि बादायलायनाय बेनिनो हाबाफारि हिसाबै दङमोन गोबां रोखोमनि बादायलायनाय। तो बेनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारियाबो मोनसेमोन। तो बे बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारिया मोननै केटेगरियाव जादोंमोन, जुनियर सेक्सन आरो सिनियर सेक्सन। जुनियर सेक्सना जाहैबाय थाखो 9 निफ्राय थाखो 12 फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय आरो सिनियर सेक्सना जाहैबाय आन्डार ग्रेजुएट थामहिनबा पोस्ट ग्रेजुएट फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय। तो बे जुनियर सेक्सननि फरायसाफोरनि बादायलायनायाव फरायसाफोरनि जि बादायलायनाय बे जादोंमोन। तो बे जानायनि जि मोनसे क्लिप्स आं नोंथांमोननो होनो नागिरदों बे जुनियर सेक्सननि बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारिनि। तो नोंथांमोना बेखौ नायग्रो, बिनि उनाव बिथां सार लरेन्स इस्लारि सारा मा फोरमायखो जों आबुङै मिथिनानै लागोन। तो खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। तो जायफ्रा चेनेलाव गोदान थामहिनबा फार्स्ट टाइम भिजिट खालामदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो। तो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबथार, बेनि उनावसो कमेन्ट हर। तो नोंथांमोना बांसिनानो भिडिअखौ फुल नाया बेखौ आं मिथिगौ। तो नोंथांमोना इन्ट्र'आवनो भिडिअखौ माने गारलांखायो थामहिनबा फुल नाया रावबो। बेनिखायनो नोंथांमोनाव जुदि धोर्जफोर दङब्ला अननानै फुल नायजोब आरो धोर्ज थाखानांगोन जुदि लाइभआव साक्सेसफुल जानोब्ला। तो बेनिखायनो फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। जों बोरै जानो आरो बिथाङा दानसे बुंलांदों सोर साबैसे जोंनि जायगायाव डाक्टार इन्जिनियार जानो हादों, प्रफेसर जानो हादों, बिथाङा साथाम साब्रै मानसिनि मुं मख'दों, बेखौ आसि बिजौआव साननो हायो। नाथाय जोङो जौगानोब्ला गोबां सानथ्र' हायै 80 बाहागोनो जों बर'फोरा जौगानांगोन, अब्लासो जोङो बर' बिजोङाव थांनानै दं होननानै जों फोथायनो हागोन। नाथाय बिथाङा बुंलांदों साथाम साब्रैनि मानसिनि नाम मख'दों। नाथाय बे मख'योब्लाबो बे साथामल'जों जों माबोरै जानो, बेफोरजों जों माबोरै जानो, जों थांनानै थानो जोंनि बर' होनोब्ला जोङो गोबां जानांगोन। बेनिखायनो जों बर' बिजोंजों फरायालासिनो इंलिस जों फरायनानै जों इंराजि रावजों फरायनानै जोङो थांनानै थानो हायो आरो गुबुनजों जोङो दान्थे बिदान्थे बाथ्रा रायलायनो हायो। आरो आं सानो दिनै बर' रावजों सोलोंनोब्ला जोङो 1 थाखोनिफ्रायनो फरायनानै जोङो डिग्री लेभेल ग्रेजुवेट लेभेल गासैबो बर' जाजोबनांगोन, अब्लासो जोङो बर'आ थांनानै दं होननानै मोन्थाय मोननो हागोन। आरो सोर साबैसे बर' बिजोंजों फरायनानै दिनै नैबे मुगायाव मोजाङै जिउ राहा खांनानै दङ बेखौ जोङो साननानै दिहुननो हायो। 80आव 80 बाहागोआनो इंलिस मिडियामजों फरायनानै 20 बाहागोआ बर' बिजोंजों फरायनानै दङ दिनै। बेनिखायनो जोंनि दिनैनि बे मास्टार प्रफेसर बिथांमोना गावसोरनि फिसा-फिसौफोरखौ फिउचारखौ सानहरनानै बिथांमोना इयुनखौ सानहरनानै बिथांमोना मा खालामदों, गावसोरनि फिसा-फिसौफोरखौ इंलिस मिडियामाव फरायहोदों। बिथांमोना गावसोरनि फिउचारखौ गावसोरनि गथ' गथायफोरखौ माबायदि जागोन, बेफोर स्मार्ट जागोन ना जाया, स्ट्रं जागोन ना जाया, बेखौ साननानै बिथांमोना इंलिस मिडियामाव फरायहोदों। बेनिखायनो बिथांमोननि फरायसाफोरा दिनै गोजौ लेभेलाव जौगानो हानाया नैबे लेभेलाव फैदों। नाथाय जोंनि बर' सुबुंफोरा दिनै नैबे गामि ओनसोलाव सोरबा बाथ्रा बुंनो होयोब्लाबो इंलिस मिडियामनि सुबुंफ्रा बाथ्रा बुंनो होयोब्लाबो जोङो गिनानै थोर खमफिनानै जोङो थानांगौ गोनां जायो। बाथ्रा बुंनो रोंगौ बुजियोब्लाबो जोङो बुंफिननो हाया। बैफोर बाथ्राफोरा जुदि जों बर' मिडियाम जायोब्ला अब्लासो जोङो बुंनो हागौमोन। नाथाय नैबे दिनै मुगायाव आं सानो दिनै नैबे मुगायाव बर' बिजोंजों फरायनानै जानाय नंला, इंलिस मिडियामजों फरायनानै। নতুন যি বাৰ্ষিক যি অধিৱেশন, এই অধিৱেশনখন আমাৰ কোকৰাঝাৰৰ দতমাত অনুষ্ঠিত কৰিবলৈ প্ৰস্তুতি চলোৱা হৈছে। ফেব্ৰুৱাৰীৰ 6, 7, 8, 9 4দিনীয়া কাৰ্যসূচীৰে এইবাৰ তেওঁলোকে ভাবিছে যে ভাৰতৰ সন্মানীয় হোম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক তেওঁলোকে চিফ গেষ্ট হিচাপে আমন্ত্ৰণ জনাবলৈ তেওঁলোকে বিচাৰি আছে। তো সেই হিচাপে এইবাৰৰ যিটো বাৰ্ষিক যি অধিৱেশন আছে, এই অধিৱেশনটো ডাঙৰ এটা অধিৱেশনত পৰিণত হ'ব। বিভিন্ন ইছ্যু লৈ পেলাই যিহেতু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই কাম কৰি আছে, সেইকাৰণে এইবাৰ অলপ লেখত ল'বলগীয়া এটা কনফাৰেঞ্চ হ'বলৈ গৈ আছে। গতিকে আজি আমি ইয়াৰে
যি আমাৰ ৰিসেপশন কমিটি সেই ৰিসেপশন কমিটিৰ কাৰ্যালয়ে আজি আমাৰ কেবিনেট মিনিষ্টাৰ ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই মুকলি কৰি গ'ল তো ইয়াত এতিয়া আমি অলপ আলোচনা এটা কৰিব বিচাৰিছোঁ কি ধৰণৰ কি দায়িত্ব কাক কেনেকৈ দিয়া হয় আৰু যাতে আমি 4 দিনীয়া যি কাৰ্যসূচী আছে সেই কাৰ্যসূচীটো আমি যাতে ভালদৰে চলাই লৈ যাব পাৰোঁ তাৰ কাৰণে আজি আমি এটা প্ৰস্তুতিৰ যি সভা সেই সভাটো আহ্বান কৰা হৈছে মোক ইয়াত ৰিসেপশন কমিটিৰ চেয়াৰমেন দায়িত্ব দিয়া হৈছে প্ৰাক্তন নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ এজন কৰ্মী হিচাপে ময়ো চেষ্টা কৰিম যাতে এই 4 দিনীয়া কাৰ্যসূচীটো যাতে ভালদৰে ৰূপায়ণ কৰি আমি দিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি আলোচনাত প্ৰস্তুত কৰিছোঁ